ताखुक बुखुक रक वान सुगि नायदि आश हालनि कक रक माफा गोमाजाक बोसा गोमाजाक ताखुक बुखु अगमाय गोरै सागरि गोरै नखानो नुखुं ओंखा मकलनि मोक्तै रानि थांबायखा चिरिकमा खरां खोनानाय गोरैखा खाजा बामसावै नखा नायसायब नुग्लिया मुंसानि पहर अ साल ताल आथुकुरि सयखे सादि नुक दंगै बुजथुम बाजा फायदि बुमा गोमाजाक चेर जायगा बोसारक तकमा कसमबाय फिरिंजाक माबाय ओंबायखा अरय बरय हासेमा